फैख' सोरनिबा न'खरनिफ्राय 50,000 रां बिनाय बा सोरनिफ्रायबा बेबायदि गोरा रावजों रां बिनाय मानाय, बे टटेलि सनितपुर जिल्लायाव बेबायदिया सोलियाखै। मोनसे समाव जोङो सिलाय लानानै गोबां सोमावसारनायनि दिनफोरखौ जोङो बारग'लांबाय। बे जिथुनाखि माथियास न'खरनिफ्राय 50,000 खरि बिदों होननाय खोथाया, बेयावहाय माखासे एलिगेसन हाबनानै दङ। 50,000 खरि रां बिदों, बेबायदि आयेननि राहा लानाय जागोन होननानै जायफ्रा बानसावदों, बेफोरो माने टटेलि मोनसे समाजनि गेजेराव मोनसे जेंना लाबोनाय, दावराव दावसि लाबोनाय। समा जोंनि थाखाय जोबोद मोजां सम। जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै जोंनि जिथुनाखि बारग' एनडिएफबि, जिथुनाखि इउनाइटेड फरामनिफ्राय जोङो मोनसे मोजां सिभिल सार्भिस हिसाबै जोङो रायजो राजानि गेजेराव खामानि मावलांनो थाखाय गोबां बेबायदि रायजो राजाखौ मोनसे बिबान बा बेबायदि मोनसे रायजोनि मोजां थांखि बिथांखिखौ मावलांनो, सालिजारि खालामनो थाखाय दिनै बेबायदि रायजोनि मोजां मोजां दैदेनगिरिफोरखौ जोङो सायख'नानै माखासे जोंनि सनितपुर जिल्लायावहाय जेरैबायदि माइनावस्रियावहाय जोंनि जिथुनाखि ससियेल रिफर्म डेभेलपमेन्टनि जिथुनाखि कमिटिखौ जोङो दाफुंनानै बेबायदि जोङो मोजाङै, जोङो मेहेर गोनाङै जोङो दाफुंना लानो हाबाय। जों आसा खालामदों, फैबाय थानाय समावहाय जोङो बिथांमोनखौ लानानैनो जोंनि इउनाइटेड फरामा गोबां बेबायदि सहाय सुजुग मावनांगौ थालांनाय आद्रा खामानिफोरखौ बिथांमोननि जुगिदिनो जोङो मावलांनो हागोन। जोङो आसा आरो मिजिं थिनानै दिनैनि नैबे मेहेर गोनां मेलखौ दाफुंनाय जादों। सिमा बारायनाय बारायनि खेथ्रआव बेयावहाय गोजौ लेभेलनि जिथुनाखि इउनाइटेड फरामा खेबनै खेबथाम दिल्लीयाव थांबाय। थांनायजों लोगोसे जोङो बेखौ आवगायबाय थानायखौ जोङो मोन्दांथिनो हादों आरो जोङो नुबाय थादों। माखासे बेबायदि जोंनि गेजेराव पलिटिकेल इसुफोरखौ लानानै माखासे ब्रेक जादों। जों आसा खालामदों, फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो दफाफ्रा आखरे आखरे मावफुंजागोन। जोङो बेबायदि जोंनि जिथुनाखि समाजनि जि दैदेनगिरिफोरनि सायाव बा बेबायदि जोंनि लिडारफोरनि सायाव जोंहा मोनसे आसा आरो मिजिं दङ। फैबाय थानाय समाव थाबैनो बेफोर जेंनाफ्रा सुस्रांजागोन, जोङो बेखौ आसा खालामनाय थादों। रन्जन दैमारिखौ बख'नायनि बेलायाव जोङो बेखौनो बुंनो सानदों, जाहाथे जोंनो रायजो राजानिफ्राय गोबां सापर्ट एबा मददखौ जोंनो नांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो बेबायदि समफोरखौ, जोङो गाज्रि समफोरखौ जोङो बारग'लांबाय। मोनसे समाव जोङो सिलाय लानानै गोबां सोमावसारनायनि दिनफोरखौ जोङो बारग'लांबाय। दा जोंनो रायजो राजानिफ्राय मोनसे मोजां थासारि सिरिबांहै जोंनो बेबायदि सहाय, बेबायदि जोंनो सोमावसारनाय, बेबायदि मोनसे सिरिबांहै बेबायदि नाजालांनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो बख'नो हागोन, जोङो आसा खालामदों। जोङो दिनैनि दिनाव सासे दैदेनगिरि गैयिनि थाखाय जोङो गोबां अबहेला, जोङो मोनसे मा होननानै बुङो बेखौ, सिन्था धारनानि गेजेरजों जोङो गोग्लैसोनानै थानाय बायदि मोनदों। बेफोर गासैबो जेंनाफोरखौ लानानैनो जोङो दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिखौ जोङो गोख्रोंहै दाफुंनानै लानांगौ गोनां जादों। दिनै जेरैबायदि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां लिडारफोर, केडारफोर दिनै जोबथेसालियाव दङ। आसा खालामदोङो, दिनैनि बे जिथुनाखि मेलनि गेजेरजों लोगोसे दिनैनि बे दाफुंजानाय बडिफोरजों जोङो लाफानानै बेफोर गासैबो जेलाव थानाय खामानिफोरखौ बा बेबायदि सिमा बारायनायनि बेलायाव बा मोनफ्रोमबो बिटिआरनि दफाफोरखौ जोङो रायजो राजाखौ लानानैनो जोङो आवगायलांनो हागोन, मावलांनो हागोन, बेखौ जोङो आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। बिनि बेलायाव जोंहा बेनो, जायफ्रा थालांदों बिथांमोना नारभास जानो नाङा। फैबाय थानाय समाव बेखौ गोजौ थाखोनिफ्राय मावगासिनो दङ, थाबायगासिनो दङ। जायफ्रा रिहेबिलिटेसन जाबाय बिथांमोना बयबो मोनगोन आरो जोङो बेखौनो जोङो सरखारनिसिम जोङो दाबि खालामबाय थादों, जोङो टक बाय टक जिरायबाय थादों मोनफ्रोमबो बेलायाव। बेनिखायनो जायफ्रा माथियास फेमिलिनिफ्राय लानानै, जायफ्रा एक्स एनडिएफबिनिफ्राय लानानै, बिथांमोना बयबो मोनगोन बा बेबायदि मोनसे धोरज' होननाय बुस्थुखौ हमथानानै थानांगोन। बेखौनो जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि सनितपुर जिल्लानि जानानै गासैखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय। आरो मार्टियास न'खरफोरनिफ्राय बिटिआरनि इएम मानगोनां रन्जित बसुमतारी बिथाङा मैया निउसनि गेजेरजों मोनसे फोसावदों जे मार्टियास न'खरफोरनिफ्राय 50,000 खरियै मुंख्लं खाम्फा गायसननायनि मुङावहाय रां बिदों होननानै। बिथाङा निउसनि गेजेरजों फोसावदों, नोंथाङा मा बुंनो सानो? बे जिथुनाखि मार्टियार्स न'खरनिफ्राय 50,000 खरि बिदों होननाय खोथाया बेयावहाय माखासे एलिगेसन हाबनानै दङ। बे खोथाया ओरैबायदिहै सोरबा बायदिया दिनै गावनि फिसाया थैनानै थांनायनि बेलायाव रायजो राजाया सिबिनो थाखाय मोजां मोनसे थं नांगौ हिसाबै दिनै सोरबा बायदिया बेखौ लुफुंथारनांगौ, जोङो थाइसे थाइनै होनानैब्लाबो जोङो लुफुंगोन, सोरबा बायदिया होआ, बेबायदिनि गेजेराव गोबां खिलिमिलि जादों। नाथायबा बेयो मोनसे जोंनि गेजेराव मोनसे ब्लेम फैदों, मोनसे गाज्रि एलिगेसन फैदों। बियो रावनिफ्रायबो बेबायदि डिमान्ड बा बेबायदि बिनाय जोङो बेफोरबायदि दिनैसिम जोङो खोनायाखै आरो नुवाखै। जायफ्रा बानायजानो लुगैदों बिथांमोना गोसोबायदि जासिनानै होदों आरो जायफ्रा बेबायदि बानायजानो बादों बिथांमोनानो दिनै बेबायदि मोनसे ब्लेमखौ लाबोदों। जों आसा खालामदों जोङो गासिबनि न'खरनिखौ लाजोबनानै जोङो बेखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जों सलिउसन खालामनानै लानो हागोन, जों आसा खालामदों। जोंनि सनितपुर जिल्लानि गेजेराव मोनसे बेबायदि मैयानि जिथुनाखि मोनसे भाइरेल निउस मोनसे जोङो ओंखारनाय नुदों, जायनि जाहोनाव मार्टियार्स न'खरफोरनिफ्राय 50,000 खरि रां बिदों, बेबायदि आयेननि राहा लानाय जागोन होननानै जायफ्रा बानसावदों बेफोरो माने टटेलि मोनसे समाजनि गेजेराव मोनसे जेंना लाबोनाय, दावराव दावसि लाबोनाय। बे हिसाबै जोङो मोनसे गावसोरनि मार्टियार्स न'खरफोरानो सोरबा बायदिया बेबायदि मोनसे सानसुमैगिरिफ्रा मोनसे सानखांनानै मोनदों। जोङो फैबाय थानाय समाव चिरां जिल्लायाव जोङो मार्टियार्सखौ जोङो फालिहैनो हायाबो जानो हागौ, बेनिखायनो जोङो सनितपुर जिल्लायावबो मोनसे जिथुनाखि बे जिथुनाखि सरखारनिफ्राय जि अनसुंथाइ मोननाय बे एसे रांजोंब्लाबो एसे एसे खांनानै मार्टियार्स थंखौ सनितपुर जिल्लानि गेजेरावनो बबेबा मोनसे खन्द'आव लुफुंनाय जाथों होननानै बिथांमोननि सावरायलायनायनि गेजेरजोंसो बियो जादों। बेयावहाय खुनु फैख' सोरनिबा न'खरनिफ्राय 50,000 रां बिनाय बा सोरनिफ्रायबा बेबायदि गोरा रावजों रां बिनाय मानाय बे टटेलि सनितपुर जिल्लायाव बेबायदिया सोलियाखै। बेखौ आङो सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम ex-NDB जानानै बेखौ रोखायै फोरमायथिनाय जाबाय।